हेल' गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनो अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौ गोदानै नायदों अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आसा खालामनाय थाबाय आरोना। स' आंनि बे भिडिअफोराव होनाय देखायनायफोरा माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर आंनि दिनैनि गोदान भिडिअ मा जाहैगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना आं मा भिडिअ खालामनो नागिरदों। बेनिफ्राय बेनि सिगां बुंना होनोसै आङो मा भिडिअ लाबोनो नागिरदों। स' गाइस दिनै माने जों बिमा फिसा फैदों आरोना दुब्लियाव। बे मा मावनाय जायो बेखौ मिथिथ'वाखै आरोना, माने फिसाजोआ फैनो खें खें खालामबाय थानायनि आं फैबाय आरोना। ओमफ्राय बिदिबा जोंनि भिडिअखौ नायलांफाबाय थाबानो जासिगोन आरोना। आंनि फिसाजोखौबो नायबानो जाबाय मा मावो बियो। स' बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। हेलौ, जों दा दोङो आरोना माजों आंदो ओमफ्राय मावनोसै आरोना मा मावो बेनो गावहा सिगाङाव दंखायो आरोना मा खालामगोन दे। हेल' गाइस होनो दे। हेल' गाइस आं माखौ लिंना लाना फैदों होनदे। हेल' आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। मानि बुंनानै होबाय आरोना, बेथ' दा बुंनो हाया नालाय लोगोफोर। ओमफ्राय जों दा मा खालामो बिदिबा नायलांबाय थादो। ना बेरायनायसो जायो ना खामानिसो मावो फिसाजो आंना लिंना लाबोबाय आरोना। आंनि फिसाजोआ मा मावनो नागिरदों नायबानो जाबाय आरोना लोगोफोर। इनो फैगासिनो आरोना, बेसो मिथिसिगौ आरोना मा खालामनो नागिरदों। इनो हाग्रा बारिसो फैगासिनो लोगोफोर। मा नों मा मावगोन? नों मा मावगोन? नों मा मावगोन? नों मा खालामनो नागिरदों? खर' गोजौ थिखांगोन नङा दे, थिखां दे इखो एगंखौ थांनाय थां एगंखौ थिखां। औ मायो मा सुनु दे मानो लिंना लाबोदो नोङो मामिखौ? मामिखौ मानो लिंना लाबोदो नोङो? मामिखौ मानो लिंना लाबोनाय? थां एगंखौ थिखांहैनाय हैखो थां एगंखौ दां दां होननाय एगंखौ थां दे। नै आंना फिसाजोआ माने बिमानि खामानिखौ बारायनोसो फैदों बायसा मोनबाय दै आङो लोगोफोर लिंना लाबोनानै। बिलाइसो खाबाय आरोना बेनिखौ। मा गोसो जानाय दिनै माने गावनो थौ मामि होनबाय थादोंमोन आरोना। बेनिफ्राय आं फैबाय बेजों। बिमानि बायसा खामानि मावनो सोलोंबाय आरोना नोङो सुनु। बिमाया दुब्लियाव फैबाय थानायखौ मिथियो नालाय फिसाजोआबो सिखायसिगोन आरोना। जों बिमा फिसा दा खामानि मावनोसै आरोना। फिसाजोआ इनो दुस्थ'थार दै। मा देखायगासिनो नोंसोरनो? बेखौ थिखांफै मा बथलनि बिजौखौनो थिखांना गालांसै आरोना स्रायनो बिमा फिसा। ओरैनोथ' मानो फैनो बेरायनो नङा होमबा, खामानियानो दंखायो नालाय। थिखांनोबो मोनथाराखैमोन आरोना, माने बिराद सान्दुं गोसा नालाय दासान्दि। इनिफ्राय दासान्दि सान्दुंआ जोबोर गोसा जागासिनो नालाय, बेनिफ्राय खर'बो सानाय मोनो आरोना बाराद्राय सान्दुंआव थाबोला। ओमफ्राय बेनि थाखायनो आङो फैथारनाय जायाखैबो दुब्लियाव लोगोफोर। सान्दुंफोरजोंनो बोरैबा जालांबाय दै जोंहानि मैगंफोरा एखेबारे बारा मोजां जायाखै दासान्दि। ओमफ्राय दैबो फैयाखै आरोना जोंना दंग'आव, माने बिराद खरां रखम जादों आरोना। बिमा फिसाया पटलनि बिजौ थिखांबाय आरोना जोंहा होमबा दिनै। हेल' होनदे। हेल' गाइस मा खबर? मोजां ना? थाबाय दै गावआ लिंना लाबोनानै जेबो मावनो हाया नालाय बारायसिगोन खोमा आंनि खामानिफोरखौसो। हे मा हामाना इयो आदिंगोन आव होननायसोना आव होननायसोना मा बेयो मा बेयो?
नै लोगोफोर दाना थास'खौ गायलायसो आरोना माने हाग्रानि थास'बो मोनजाला आरोना जावनानै मालायनियाव बेखायनो गायना दोनदो जोंहा लाइन लाइननो बेखौ गायनायखौ जासै आरोना लोगोफोर बेखिनिया बिबारबो मोनजाबाय थास' आथिंबो मोनजाबाय अमानोबो रुना होनो मोनबाय बेदरबो मोनजागोन आरोना नङाबाथ' बायनासो जाखायोना दानि मानसिफोरा ओमफ्राय जोङो बिदि गायनानै दोनबाय आरोना लोगोफोर मालायनाव बिस्लायस्लाय न'आवनो जावनो गोसो मोनजाबाय आरोना मा मावखो बियो मा खालामखो नोङो मा खालामखो नोङो खामानि मावदो खामानि मावदो ना बेलायदो दे थु मा खालामदोबा स' गाइस जों बिमा फिसा बेरायबाय आरोना इनिफ्राय पटलनि बिजौखौनो थेंनाय जाबाय आरोना दसे स' गाइस आं दिनैनि भिडिअ माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहाबानो जाबाय आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय